हे लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन जायफोर बिथांमोना मैया मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हादों बा मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायासै बा मेट्रिक आनजाद होगिरिनि गार्जेन नोंथांमोननि थाखायबो दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन। बेनिखायनो गिबियावनो खावलायखायो नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामनाङा। दिनै आं नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां मेट्रिक आनजाद होखांनायनि उनाव जों मा खालामनाया मोजां जागोन, माबायदि फरायनाया मोजां जागोन बेनि सोमोन्दै आङो गुवारै सावरायगोन। बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायो आं बेखौनो खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर गोबाव खालामनाया भिडिअखौ जागायदिनि। दा गिबियावनो जायफोर बिथांमोना मेट्रिक आनजादखौ मोजाङैनो उथ्रिसारनो हादों दा बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय जाहाथे इयुन समावबो बेबादिनो मोजाङै मोजां आनजादफोरखौ उथ्रिलांनो हागोन बेखौ आङो गिबियावनो मिजिंथिनाय थाबाय। दा जायफोर बिथांमोना मेट्रिक आनजाद उथ्रिनो हायाखै दा बिथांमोननिसिम आङो फंनैसो खोथा बुंनो सानदों। दा खोथाया जाहैबाय जायफोर फंबाय बिनानावमोना मेट्रिक आनजाद उथ्रिसारनो हायासै नोंसोरो जेबो सिन्था खालामनाङा, जेबो जिंगासिनो नाङा बा गोसोखौ लोरबां खालामनाङा। नोंसोर साननो नाङा दि मेट्रिक आनजादखौ खेबसेनो पास खालामनो हायोब्लासो दि फिउचाराव मोजां मानसि जानो हागोन बे नङा। खननै खनथाम मेट्रिक आनजाद होनायनि उनावबो नोङो सासे मोजां मानसि जाहैनो हागोन इयुनाव जुदि नोंहा नाजानाय जुजिनाय थायोब्ला। मानोना जोंहा इंराजियाव मोनसे खोथा दङ दे फेलियर इज द की अफ सक्सेस, जेननायासो देरहानायनि लामाखौ दिन्थिनानै होयो होननानै मोनसे खोथा दङ। दा बे खोथाखौ नोजोर होनानै नोंसोरो जुजिनांगोन, फरायनांगोन। दा बेजों लोगोसे न'खरनि साफ्रोम गार्जेनफोराबो गावबा गावनि गथ'खौ जेब्लाबो नोजोर होनांगोन जे गथ'आ मानि थाखाय एग्जामाव पास जानो हायासै बा गावनि गथ'आ मानि थाखाय एग्जामाव मोजां रिजाल्ट खालामनो हायासै बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै नांगोन। दा आरो नोंथांमोना मालाबाबो साननाङा दि जे गुबुननि गथ'आ पास जादों आंनि गथ'आ पास जायाखै बे गथ'आ फरायनो हाखानाय नङा बिदि साननाङा। नोंथांमोना जेब्लायबो गावबा गावनि गथ'खौ इनकारेजसो खालामनांगौ जे माबायदि फरायोब्ला आंनि गथ'आ पास खालामनो हागोन, माबे साबजेक्टआव रोङाखै, माबे साबजेक्टखौ मानि थाखाय पास खालामनो हायाखै बेफोरखौ मोजाङै नोंथाङा नायबिजिरनानै नोंथाङा गावनि गथ'खौ मोजाङैसो इनकारेज खालामनांगौ। आरो नोंथाङा मालाबाबो गावनि गथ'खौ गुबुननि गथ'जों कम्पेयार खालामनाङा जे गुबुननि गथ'आ फार्स्ट मोनदों सेकेन्ड मोनदों बैसोरजों नोंथाङा गावनि गथ'खौ कम्पेयार खालामनाङा। जुदि कम्पेयार खालामबाय थायोब्ला नोंथांनि जि गथ' बे गथ'नि जि गोसो बे गोसोआ जोबोद डाउन जालाङो आरो लोगोसे बायदिसिना साननाय हनाया बे गथ'नियाव फैयो। दा बेनि थाखायनो नोंथाङा गुबुननि गथ'खौ लानानै गावनि गथ'खौ कम्पेयार खालामनाङा। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो नोंथाङा बेबादि खालामनायनि अनगायै जेसेबां हायो एसेबां गावबा गावनि गथ'खौ नोंथाङा इनकारेज खालाम, मटिभेट खालाम। माबादि फरायोब्ला मोजां जानो हायो, माबादि फरायोब्ला गावबा गावनि गथ'आ मोजां जानो हायो, रिजाल्ट खालामनो हायो बेफोरखौ नोंथाङा साननानै जाहाथे मटिभेट खालाम। बेखौनो आङो नोंथांमोनखौ खावलायबाय जुदि नोंथांमोननि न'खराव फेल जानाय फरायसाफोर दङब्ला। आरो जायफोर फरायसाया दिनैनि बे समाव मेट्रिक आनजादखौ उथ्रिनो हायाखै नोंथांमोना जेबो जिंगासिनो नाङा। मानोना खनसेनि पास जायोब्लासो जों माबा मोनसे मोजां फिथाइ मोननो हागोन बे नङा। नोंथाङा खननै खनथाम पास जायोब्लाबो बे एखे फिथाइखौनो मोननो हागोन जुदि नोंथाङा नाजानाय थायोब्ला। आरो लोगोसे मोनसे खोथा बुंनो सानदों जायफोर फंबाय बिनानावमोना जायफोर 8, 9, 10 आव फरायबाय दङ नोंथांमोना साननो नाङा दि जे मेट्रिक फैथ'वाखै फरायथ'वा बायदिसिना साननो नाङा। नोंथाङा दा समनिफ्रायनो दिनैनि बे समनिफ्रायनो जेसेबां हायो एसेबां फरायनो नाजा, चेप्टार बाय चेप्टार फरायनो नाजा। बिजाबाव जिखिनि दङ, जिखिनि सोंथि दङ बेफोर सोंथिफोरनि फिननायफोरखौ नोंथांमोना होनो नाजा। अब्लासो नोंथांमोननि बै मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ मोजां जाहैगोन। आं बेखौनो खावलायबाय बयखौबो। दा नेक्स्ट खोथाया जाहैबाय जायफोर फंबाय बिनानावमोना मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों नोंथांमोननि गोसोआव मोनसेबाबो सोंथि जाखांफैनो हायो जे माबे कलेजाव लानाया हामगोन, मा स्ट्रिमाव लानाया हामगोन, प्राइभेटआव लानाया हामगोन ना गभर्नमेन्टआव लानाया हामगोन बेफोरबायदि साननाया जोंनि बयनिबो दा स्टुडेन्टफोरनि गोसोआव जानानै फैदों। हयथ' बेफोरबायदि साननाया गोबां गार्जेनफोरनियावबो जानानै फैदों। दा आं गिबियावनो सावरायनो सानदों जे जों माबे स्ट्रिमाव लानाया गाहाम जागोन, जों साइन्सआव लानाया मोजां जागोन, आर्ट्सआव लानाया मोजां जागोन ना कमार्सआव लानाया मोजां जागोन जों बेनि सोमोन्दै आं गिबियावनो सावरायग्रोनि। दा बै स्ट्रिम सिलेक्शननि बेलायाव जोंनिया गोबां फरायसाफोरानो गोबां कनफिउजन जायो आरो बेबायदिनो सोरबा साइन्सनि जायगायाव आर्ट्स लायो, सोरबा आर्ट्सनि जायगायाव कमार्स लायो, कमार्सनि जायगायाव साइन्स लायो। बेबायदि गोनो गोथो जानायनि बेलायाव जोंनि गोबां फरायसाफोरा दिनै आन्दायनानैबो दङ। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननो मोजां साजेस्ट होनो सानदों जे
जोंनिया गोबां फरायसाफोर दङ जायफोर फरायसाफोरा मेट्रिकनि मार्कखौ नायनानै स्ट्रिम सिलेक्सन खालामो आं नोंथांमोनखौ गिबियावनो बुंनो सानो नोंथांमोना मालाबाबो मेट्रिक आनजादनि मार्क्सखौ नायनानै स्ट्रिमखौ सिलेक्ट खालामनाङा बेनि अनगायै नोंथाङा माबे साबजेक्टखौ बांसिन फरायनानै मोजां मोनो माबे साबजेक्टआव बांसिन गोसो दङ बे साबजेक्टनि सायावसो नोंथाङा स्ट्रिमखौ सिलेक्ट खालामनांगोन दा नोंथाङा जुदि खन्थाइ रायथाइ बायदिसिना लिटारेचार साबजेक्टफोरखौ जुदि मोजां मोनोब्ला आर्ट्स स्ट्रिमाव लानाया मोजां जागोन थिग बेबादिनो जुदि साइन्टिफिकेलि बा मेथामेटिक्सफोर खालामनानै जुदि नोंथाङा मोजां मोनोब्ला साइन्स स्ट्रिमखौ सिलेक्ट खालामनाया मोजां जागोन दा बेखौनो खालामनो सानो नोंथांमोना मार्क्सखौ नायनानै मालाबाबो स्ट्रिमखौ सिलेक्ट खालामनाङा नोंथाङा माबे साबजेक्टखौ बांसिन मोजां मोनो बेनि सायावसो नोंथाङा स्ट्रिमखौ सिलेक्ट खालामनांगोन दा नेक्स्ट फैबाय जोंहा कलेज सिलेक्सन जे कलेजखौ जोङो माबेखौ सिलेक्ट खालामनाया मोजां जागोन प्राइभेटखौ खालामनाया मोजां जागोन ना गभर्नमेन्टखौ खालामनाया मोजां जागोन बेबायदि कनफ्यूजना जोंनि गोबां फरायसाफोरनि गेजेरावनो जानानै फैयो नाय जों गभर्नमेन्ट कलेज आरो प्राइभेट कलेज बे मोननैबो कलेजनि बेलायावनो जोंनि बर' फरायसाफोरनि मोनसे कमन प्रब्लेमा जाहैबाय लेंगुवेज प्रब्लेम मानोना गभर्नमेन्ट कलेजानो जा बा प्राइभेट कलेजानो जा मोननैनि बेलायावबो फोरोंगिरिफोरा इंराजि राव बा एसामिस रावखौ बाहायनानै फोरोंनाय जायो जेराव जोंनि बर' फरायसाफोरा बै इंराजि आरो बर' फरायसा माने जायफोर फरायसाफोरा बर' मिडियामनिफ्राय थांदों बिसोरो इंराजि आरो एसामिस रावखौ बुजिनायाव एसे गोब्राब जानानै फैयो आरो बैसोर टिचारफोरजों हरखाबै एडजास्ट जानाया एसे गोब्राब जानानै फैयो दा बेनि थाखायनो जोंनि कमन प्रब्लेम प्राइभेटआनो जा बा गभर्नमेन्ट कलेजानो जा मोननैनि बेलायाव फरायब्लाबो बे कमन प्रब्लेमा जोंनि बर' फरायसाफोरनि गेजेराव दङ दा बैफोर प्रब्लेमनि सलुसना बांद्राय गिदिर नङा बे जोबोद गोरलै जुदि नोंथाङा जुदि कलेजाव जि फोरोङो मास्टारा जि बुङो बेफोर गासै चेप्टारखौनो जुदि न'आव थांनानै जुदि मोजाङै फरायोब्ला सासे टिचारा जुदि एसामिसानो जा बा इंराजि रावाव बुंग्रायानो जा बिसोर टिचारजों नोंथाङा गोरलैनो गोरोबलांनो हागोन जुदि नोंथाङा जेब्लायबो बिसोर टिचारफोरनि बाथ्राफोरखौ जुदि फल' खालामोब्ला मोजाङै जुदि फरायलांबाय थायोब्ला बेफोर गासिबो लासै लासै एडजास्ट जालांनो हागोन बेनिखायनो बेफोर प्रब्लेमा जेबो गिदिर बाथ्रा नङा नोंथाङा नाजायोब्ला बेफोर प्रब्लेमनि सलुसनखौ नोंथाङा गोरलैनो मोननो हागोन दा नेक्स्ट फैबाय जोंहा प्राइभेट कलेज आरो गभर्नमेन्ट कलेज बे मोननैनि डिफारेन्सखौ आं नोंथांमोननो सुंद'यै बुंनो सानदों दा प्राइभेट कलेज बुङोब्ला बेवहाय खायसे एक्सट्रा मेटेरियेल्स इउनिट टेस्ट बा क्लास टेस्ट बा उइकलि टेस्टफोरा बहाय एसे गोबाङै जायो नाथाय गभर्नमेन्ट कलेजफोराव बेफोरो एसे खम जानायखौ जों नुनो मोनो दा जियानो जायाथों मानो सासे फरायसाया जुदि नाजानाय थायोब्ला बे गभर्नमेन्ट कलेजानो जा प्राइभेट कलेजानो जा जेरावबो बियो मोजां रिजाल्ट खालामखागोन जुदि सासे फरायसाया नाजानाय गैयाब्ला बे प्राइभेट कलेजानो जा बा गभर्नमेन्ट कलेजानो जा बे मोननैयावबो बे मोजां रिजाल्ट खालामनो हानाय नङा ओंखायनो जेब्लाबो सासे गथ'आ नाजानांगोन मोजाङै फरायनांगोन अब्लासो मोजां साक्सेस जानो हागोन जुदि सासे फरायसाया प्राइभेटआव फरायो बे मोजां रिजाल्ट खालामगोन बे नङा सासे फरायसाया प्राइभेटआव फरायोब्लाबो बे फरायसाया मालाबा फेल जानोबो हागौ आरो लोगोसे गभर्नमेन्टआव फरायदों होननानै बे फरायसाया मोजां जाया होननानै बे नोंथाङा मालाबा बुंनो नाङा मानोना गभर्नमेन्टआव फरायनानैबो दिनैनि बे समाव गोबां फरायसाफोरा स्टेन्ड मारिनाय फरायसाफोरबो दङ बेनिखायनो बेफोर गासिबो रिजाल्टफोरा नोंथांनि नाजानायनि सायावसो नोंथाङा नाजायोब्ला बे प्राइभेट गभर्नमेन्ट जेबो मेटार खालामा नोंथाङा जेरावब्लाबो नोंथाङा रिजाल्टखौ मोजां खालामनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना साफ्रोमबो जाहाथे गोसोआव नाजानाय लायो आं बेखौनो खावलायबाय मानोना मेट्रिक आनजादा दासो गिबि स्टेप गोबां फरायनो गोनां दंबावो बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे गोसोफोरखौ थाबैनो हगारसारनो नाङा बायदिसिना साननाय हनायफोरखौ थाबैनो लाबोनो नाङा बेखौनो आं बयखौबो खावलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ